खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ दिनैहाय जोंनि मादैमोना दादैमोना माने बिरियानि संनो नागिरदों आरो जोंनि थाखाय माने आलासिबो दंफैयो जिहेतु नोंथांमोना मिथिखादों ओमफ्रायो दायो मा संदों मा सङाखै नायहैनोसै ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै नायलांबाय थादों नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ आंनि बोराय आं ओमफ्राय आगै सानै बिसोरो थांगोन थांथ'वाखै नालाय आगैमोना जोंनावनो दंथ'यो ओमफ्राय बिसोरबो थांगोन ओमफ्राय जोंनि दादैया माने बिरियानि संना जाहोगोन होनदोंमोन आरो जोंखौ ओमफ्राय दा बिरियानिसो संखो ना मा संखो नायहैनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो दिनैहायनि ब्लगखौ दायो फोथार थांगासिनो नै जोंना मादैमोनानि न'आ फोथारजों फैबानो मोनहैयो बैखिनियाव जोंहानि ओमफ्राय ससे इथिंजा फैबानो मादैमोनानिखौ मोनबाय आरो ना मोननैसेयानो दायो नै थाबायबाय दं आगैमोना आगोलाव दङ ओमफ्राय नै जोंहा बोराय बुरि बिरियानि मोनजासिगोन ना गोबावनि उनाव न'आव बानायनाय पुरा टेस्टि जानाय नायखांबाय थारमाने नानिया आं खामानि जाखांबाय बिराद लाजिखायो नै एक्टरा थांबाय मालाय इखौथ' आरो बुंनोनो नांला बाय बाय टाटा नायनाय सासेखौबो नाया मानो बोरै जायो ना नोंसोर आसलथे केमेराखौ गियो ना मायो मानसिफोरा ओइखौ नायलाय दे जानोसै आरे आं हारसिंसो सेल्फि लादोंस नै बे जाबाय एक्टर खानाय सिनना फैदों हिर'नि बायदि खानायाव कालार फुननायखौ नायनोबा सिख्लाफोरा नै खानाया बे जाबाय गोदान दानि जुगनि स्टाइल बिरियानि न'आव संनाय नै जाग्राफोरा नै ओमफ्राय दे ओमफ्राय नैबे आंनि खाथियाव गसंनानै थानाया बे जोंनि आइनि बिनानाव नोंथांमोना आवगायनि ब्लगफोरखौबो जुदि नायबाय थायोबाथाय मिथिखागोन बहुतबार आं बिसिनावबो फैनानै ब्लग बानायनाय दङ माने बिमादैफोरनि न'आनो एकदम खाथि जाहैजोब्बाय नालाय ओमफ्राय जों माने जोंनाव सोरबाफोर आलासि फैबा बिस्राबो माने लेंहरनाय जायो आरोना ओमफ्राय बिदिनो जोंनि दादैजों मादैजों माने बिरियानि बानायना जाहोगोन नोंसोर फैबानो जाबाय होननायखाय माने लेंहरनायावथ' आरो बिदि जायालासिनो थागोन बेथ' जानो हाखाया ओमफ्राय जों फैबाय पुरा गासिबो बिसोरथ' जाबायानो नै ओमफ्राय दायो आंबो जानोसै बयनोबो हायना होखांनानै माबायदि जादों टेस्टि जादोंना जायाखै नायनोसै न'आव सावनाय बिरियानि जाहैबाय नालाय न'आव संनाय आंबो जानोसै आरो बियो एसे गोथाव जाबावगौमोन दामाने आं कमप्लेनखौ खोन्थानोसै थावा मिलायनानै होनो गोनां बायदि जायो थावा पुरा माने मोजाङै नांनो मोननांगौ थावा एसेल'थार माइरङा नोङो लाव बिरियानि बानायग्राया चिकेन ब्लाउसो जादों चिकेन ब्लाउ आं नोंसोरखौ थगायनानै जाहोबाय आरो दा माबोरैहाय बेखौ नोंसोरखौ बेसे नेनानै बिसोरो खननै खनथामहालागै होबाय थाबायना अदाबाव आरो जेसेनो नोङो एरफिनबाय थागोन एसेनो गेब्लेलाङोना बुस्थुआ माबाखौ बयलारखौ एवग्रोयो नामा फ्रामनो एकदम संनो रोङा मालाबा जागोन नों गोरों ना थाव नांगौमोन ना बेदराव नांखामा बेयाव दैयानो बारा जादों गुदुङाव गोथाव जादोंमोन खोमा ना बे संग्रा खोन्थिनांगोन ना नोंखो संग्राया एसे ना
제대요. 네. 나도. 몰라 버리래. 근데 거는 나만이 장난하고 이걸 부스고 संबाय थानाय मानसि नङाबाथाय जानला मोनला संनो हाया रोङामोन मिथियो मा टाइमाव मा होनांगौ दैयाव मोननै मोनथाम बुस्थु होनांबावगौमोन बारा बया जायाखै होनबाबो ना किसमिस नांगौ किसमिस मानो खोन्थायासै दे किसमिस नांगौ किसमिस नांगौ होननानै खोन्थाहरनांगौमोन ना ओमफ्राय अनलि ओंख्रिखौल' लाबो ना थानाङा आया ओमफ्राय बेदरालाय नोंसोर सावासो जाला ओमफ्राय बेदरखौ अमाखौ खालाम मोनदों आरो खायसे गिदिराव मोसाबो गोथाव जादोंना जायाखै बिरियानिया गोथावसिन जादोंना नामाया गोथावसिन जादों मा संदों ना itu mau makan dulu deh beda दायो बयबो बिरियानिबो जाखांबाय ओंखामबो जाखांबाय ओमफ्राय नै दा दसे जिरायबाय ओमफ्रायो दा मोनाब्लि जानोसैयानो नै जिरायनायावनो ओंखाम जानायावनो दसे रायलायनायावनो मोनाब्लियानो जानोसै दायो ओमफ्राय दसे जिरायनानै जोंबो थांनांसिगोन नों खै किल' जाखो आङो 5 किल' आधा किल' 1 किल'थ' जायाखै 3 पुवा ओमफ्राय दायोथ' बयबो जाखांबाय ओंखाम आरि ओमफ्राय दा जोङो न'आवहा थांनो नागिरबाय आरोना ओमफ्रायो बेखिनिया जोङो बेरायहैदोंमोन आरोना ओरैनो ससे बेखिनियाव लानायमोन बेखिनिया आगै सानै ओमफ्राय आं ओरैनो ससे भिडिअ बानायनो होननानै लादोंमोन आरोना आंनि बोराया लादोंमोन ओमफ्राय बेखिनियावनो बे भिडिअखौ आङो दोनथ'नो सानबाय गोदान भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ ओमफ्राय थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालामहर आरो जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो ओमफ्राय जोंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अन्नानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय बेबायदिनो जोंनि गोदान गोदान भिडिअफोर फैयोबा जाहाथे नोंथांमोना नुबाय थानो मोनो बिनि थाखाय साबस्क्राइब खालामनानै ला जायफोरा खालामाखै ओमफ्रायो स' बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ बाय बाय बयनिसिमबो